खुलुमबाय नोंथांमोनखौ मादैनि चेनेलाव खेबसेबाव बरायबावनो थाबाय जोङो रौता थांदोंमोन बेंकआव मादैमोनजों ओमफ्राय उनाव दा जोङो जिथिमोननाव हाबफैबाय ओंखाम जालांनो होदों मा जादों नोंलाय चकलेट मा गेलेदों नोंसोरो जों इदि गेलेदों पिपिता रश्मिता हाय করে দি हाय Nay kata mamaya na ewasan dong jichimunnaw na koro umpanya yen na lanjay Rasmita, Pak. Lah, lasi Pak. Mana saya? नै जोंहानि मामा गोदोनि फिसौला आरो जोंदो फैफादोंमोन उन्दुलांबाय ओमफ्राय बिसनायावबो थाया ओंखायनो आइयानो बाना लानानै ओंखाम बिदिनो जानो गोनां जाबाय मा दङ बान्दा कबि आलु आरो ओमफ्राय ना ओमफ्राय दाउ दालि बिथिंलाय कुमकुम কি আছে दालि माছ लोकेल चिकेन আমি পিছত খাম দে आब'लाहानाव ओंखाम जाखांनानै जोङो गारियाव फैयासै गारिखौ थिनहरबाय आइखौबो थिखांनानै हरबाय ओंखाम जाखांनानै बिराद उदै थोनो मोननायलाय थाबायना थांनोसै होननासै आब'दो आंदो ओंखारबाय ओमफ्राय भागिनाबो दंमोन बिसोरो साइकेलजों फैबाय थादों उनाव दा थाबायलांगासिनो ओमफ्राय दायो गामियाबो बारा गोजान नङा नालाय गामि गेजेराव गामि गंसे दङ बे गामिखौ बारबानो जोंनि गामिखौ मोनो ओमफ्राय दायो जों आब'दो आंदो थांगासिनो नै जोंहानि आब'आ मुसलपुरनिया बेहाबो मोनसे इउटुब चेनेल दङ नोंथांमोना भिजिट खालामनानै आं डिसक्रिपसनाव होना दोनगोन बुंना होलाय नोंनि चेनेलनि नामा मामोन रत्ना बसुमतारी नोंथां डिसक्रिपसनाव होना दोनगोन आं नोंथांमोना नायबानो जाबाय कुकिंनि भिडिअ होबाय थायो बियो ओमफ्राय जोङो दा दुब्लि गेजेर थाबाय लांगासिनो लामाया बै नुहुरनाय गामियानो जोंनि गामिया जोंनि गामिनि मानसिफ्राहाय बेलासि टाइम जाबाथाय नैबे लामाजोंनो सबबो मानसिफ्रा ओंखारनानै नैबे लामायावनो थाबायो ओमफ्राय फुङावबो मर्निं वाक खालामो मोजांथार दुब्लि गेजेर ओमफ्राय दा माइ हाखांनायखाय जि रानस्राव नुदो माइ गायफुनाय टाइमाव हले बिराद मोजां नाङो आरो दुब्लि गेजेर लामाया जि माने सोमखोर जानानै थायो थांबाय थानोसै बारिखौबो बारखाङाखै अखाबो फैबाय दा थाबै फैदो अखा हाबाय साथाबो गैया लोगोआव अखा सिजानांगोन थांनानै थाबनो जोंखौ साथा लानांबाय थां जल्दि थां साथा लाना फै दंफां सिङाव थानोसै दसे माबायदि थांनो दा हा थाथ'नांसिगोन खर' खोबना लानोसै आं थु फाय इदि नेबाय थाबा जाया अखा हाबाय मा खालामनो दा अखासो जानानै थांनांसिगोन न'आबो मोननो जायाखै दंफां सिङाव हाबनोसै मा जाबावगोन दा बोरै थांगोन जों
मबाइलाबो सिजोब्बाय अखा सिजादों होननानै जोंहा आदैया फन हरबाय दुब्लि फैबाय थानायखौ मिथिदोंमोन नालाय ओमफ्राय साइकेलजों फैनानै जों सानैनोबो नै साथा गांसे गांसे होना गालांबाय आरो नै दा अनखायो जोंहा आदैया बिदि आदै बहा मोनबावगोन थेंक इउ आदैखौ थांबाय मानसिखौबो दिन्थिगौमोन दिन्थिनोबो हायासै अखादो तारा थांबाय आरो माने आमाइनि फिसाला खासे टिउसनाव थांदोंनो बेखौबो साथा हैगोन दा आदैया ओंखायनो हि गांसे जोमना लानि होननानै थांफिनबाय ओंखायनो भिडिअबो लानाय जायासै आदैया फैबाय थादों नै जोंखौ साथा हैनो थांनाय आदैया दा फंबायनोबो साथा हैनोसैनो जा अनखायो थांबाय आदैया